ओमफ्राय नै लोगोफोरजों दासो जायगाखौ मोनबाय आरो जोंनि जायगाखौ मोनबाय आरो बेसेबा गोबावजोंसो बेसेबा गोबाव थाबाय माबायावबो नेनांबाय लाखिबाय थानानै नाम्बार नागिरगासिनो आसोला थांनो अफाय थांनो अबस्था गैला लोगोफोर सेस मारै जाजोबखो नै अबस्था गैथारला लोगोफोर जोङो गारिनिफ्राय ओंखारलायबाय ओमफ्राय ओंखारनानै थाबायबाय आरो थाबायलायबाय बेसेबा गोजान ओमफ्राय बै नैबेखैजाय दैमा दं दैमा बारनांसिगोनलाय ओमफ्राय नै लोगोफोर बे दैखौ बारनांसिगोन जों आयु माबायदिखा लाया आङो बेखौनो बारनांसिगोन दानाबा ओहो बाराखै ओमफ्राय आंलाय मादि थांगोन नै लोगोफोर जों ओंखाम जाखांनानै दायो गामियाव एसे बेरायनो थांसिगोन आरो ओमफ्राय जानाय लोंनायखौबो देखायबाय थादिया हाय होनाबा माथो नांगौ मनिखालायनो माबा सनिखानिया जानो स्रां स्रां जाजोबदों हाय होनदोब्रा ब्लग लादों आङो नै हाय होन हाय होनब्रा मानो सोरबा थांनो होनना थाङासै जि लाजिखायो फाग्लि माखाया